मिहिनेश्वर बसुमतारिया BJPआव हाबना BKWSनि मा खालामखो? मिहिनेश्वर बसुमतारिया BJP ना UBPआव? नोंथाङा सोरखौ आसा खालामदों? खौरां बिजोङाव सोरखौबा दुसिना जेबो जाया। गावनि गोरोन्थिखौ बुजियाब्ला गावनि सायखंखौनो बागदावखागोन। बे खेबाव सरासनस्रा सुबुङा उदां लाइजामजों सोंखारिदों BKWSनि गाहाय खुंगिरि मिहिनेश्वर बसुमतारिखौ। नंगौ, जाय समाव मिहिनेश्वर बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिआर गोरोबथा आरो BKWSनि मोनथायनि सायाव बाथ्रा बुंबाय थादों, बे समावनो मिहिनेश्वर बसुमतारिनिसिम गांसे लाइजाम लिरदों सासे सरासनस्रा सुबुङा। लाइजामनि गेजेरजों थोंजोङै सोंखारिदों आरो माखासे फिननो गोनां सोंथि दिखांदों BKWSनि गाहाय खुंगिरि मिहिनेश्वर बसुमतारिनिसिम। समाजारि बिजोङाव गोसारनाय नैबे लाइजामाव फोरमायनाय बादिब्ला BKWSनि गाहाय खुंगिरि मिहिनेश्वर बसुमतारिया जोबोद लोरबां। मिहिनेश्वर बसुमतारिया बिटिआर आरो BKWSनि सागानगिरि फारसेथिं BJPनि सासे दैदेनगिरि जानानै दिनैसिम BKWSनि जेबो खामानि मावनो हायाखै। खुंथाय गोआव थानाय BJP दोलोआव गावखौ गथायनानैब्लाबो आसाम सरकार आरो मिरु सरकारजों सावरायनाया BKWSनिखौ थि खालामनो हायाखै। जायखौ लाना गवालपारा जिल्लानि सनाराम ब्रह्म मुंनि सासे सुबुङा नैबे लाइजामनि गेजेरजों गोख्रों सोंथि दिखांना रायजो राजाफोरनो रोखा खालामना होनो खावलायदों मिहिनेश्वर बसुमतारिखौ। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच.एस. स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच.एस. स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच.एस. स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच.एस. स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।